हेल' लोगोफोर आंनि बे गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ खुलुमहरग्रोनाय जाबाय आरो फिननो ओमफ्राय दिनैहाय आङो स्कुलाव जोंहा सुजि रानदों आरो बेखौनो एवनायखौ एसे दिन्थिलांनोसै आरो ना लोगोफोर नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ मोजां लोगोफोर सुजिया बेनो आरोना अंगनाबादिनि मोननाय ओमफ्राय बेखौनो आङो नानानै एवदों आरोना नै नानायखौ खिथालायासै आं नै दैजोंहाय ओमफ्राय थावजों एवबाय आरो थाव रेब खामदोंलै थाव गुंबायबा नायफैदो नोङो मोजां मोनजायो बिदि एवनानै जाबा ओमफ्राय बिदि खनै खनै जाहैनानै अबे थोगोन दा साजों गुदुंखौनो हैबाय सयथि गथ'आ खिबु सुफैद' खिबु गोदैखा आरो जेबो होनांलायाबा गासिबो लगाय थानाय सिनि लगाय थानाय ओमफ्राय सुजि एसे होयोबानो जोंलायखायो माबायानो सिनिफ्रानो ओरैबायदि गोदैना दा साहा फुदुंनोसै ओमफ्राय नै बिदि जाबाय आरो मोनबाय नै खामबाय एसे थाव राननानै ओमफ्राय माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव बुंहरलाय गोथाव जाखांबाय बरिया जाबाय नै लोगोफोर बिदि जाजोब्बाय साहा लोंनाय साहा फुदुंनायखौनो एसे दिन्थिसाबबाय आरो लोगोफोर बखिनाङा दे जाबाबो जायाबाबो एवनानैथ' जाहोनांगोन बिहाव बिखुनजोफोरखौ हाबा जाबाय जेला बेजोंनो गोजोन होनांगोन जोंहा मानसिया साबाल' लोगोफोर ओमफ्राय साहा एसेफ्रानो थोखायो आरोना tas अमाफ्राबो दिस्टार्बथारहाय नै मानसिफ्रानो गैथ'वा जोब्बाय जाग्राफ्रासो गैया अमा खास्रांफैदों अमाया बुरजा नालाय ओमफ्राय मानसिफोरनि होफैयोना ओमफ्राय बेखौनो खाहैदों ओइ बारि सिङावसो दा फैलायसिगोन आरो दा नोंसोरनो मोनसे खोथा खिथानो आरोना अमानो मा रुयो जोंहा अमानो ना आदुंग्रा बिलाइ होननायखौ रुयो नै आदुंग्रा बिलाइ नै बिदि गोदानानै बे आदुंग्रा बिलाइसो लोगोफोर ओमफ्राय इंखुर माइरं होबाय आरोना नै आइरन गोनां ना इयो ओमफ्राय नोगोद मोजां आरोना अमा बिलाइ गोदानाव रुनानै होनो संनानै होयो जोंहा ओमफ्राय दा नै बिदि संदों आरोना बिखुनजोआ सामफ्रामबो बस्थासे लायो जोंहा बेखौनो संनानै होयो जोंहा अमानो मेदामा लायो दा जानायनोसै आं मालफुवा एवनायखौ लोगोफोर माबायदि मोनजायो आयै लुखाला जोब्बायदां बिफाया आरो गैग्राङा हर हांगारनि नै थाव गैयियावसो माबायदि मोनजाखो बिहामजो एवनायनि होनायखौलाय गोथाव जायो थावजोंबा ने थावजों सुजि मोननायसो सुजि सलि मोननाय आरो सलि राननाय आं दहायनि जाया जाजायो दाउ बायथावना थावाखैबा साम' ओंख्रि माबा सबाय जानानै खिखांबावबायसो बायो ओइ मुलि उदै सालोंनो साबसिन लोगोफोर बेखिनियानोमोन आरो भिडिअआ ओमफ्राय लोगोफोर माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामलायदो आरो लोगोफोर ओमफ्राय साबसक्राइब खालामदो सोरबा गोदानै दङबा ओमफ्राय लोगोफोर सुजि स्कुलाव मोननायनिमोन ओमफ्राय बेखौनो एवनानै दिनै जादों आरो नङाबा दै सारसो एवोमोन जोंहा ओमफ्राय लोगोफ्रा बिदि एवनानै जानो हागोन नोंसोरबो ओमफ्राय दिनै ट्राइ नायदोंमोन मानो गोथाव जायोलाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ बेखिनिल'मोन आरो बाय बाय